दिनै 15 फेब्रुवारि बर'नि बियो मोनसे जारिमिनारि सान मानोना दिनैनि बे 15 फेब्रुवारियावनो 1967 मायथाइनि जे मोनसे गोसोखांथाव बोसोर बा जे गोसोखांथाव सान बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी जाय बिथांखौ मुगानि आगदारि होननानै मिथियो गायसनगिरि गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी मानव गेदेर बिथांमोननि नाजानायजों लोगोसे आरो बिथांमोनजों लोगोसेयै समान समानै सार सुरत नार्जारी बिथांमोन सुभाष बसुमतारी सार बिथांमोन रन्जित बरगयारी सार बिथांमोन लोगोसे गोबां बै समनि फरायसाफोर दैदेनगिरिफोरा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बे एबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनैनि बे सानावनो जोनोम होदोंमोन दाफुंनाय जादोंमोन आरो जोनोम होनायनि उनाव बे दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फैयै फैनानै 55 बोसोर बैसोसिम हाबफैबाय आरो दिनैनि बे गोथार मोनसे जोनोम सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जेरावबो फालिनो थाखाय साखाफारा जादों। दा बेबायदिनो जों दिनै बे गोथार सानखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आं सासे गाहाय नेहाथारि जानानै गासै गायसनगिरि बिबानगिरि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोननिसिम आङो खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ आङो बिथांमोननिसिम आङो बावहरदों आरो गायसनजेननायनिफ्राय दिनैनि अक्ट'सिम दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय जिल्ला आफाद रायजो आफाद दखरा आफाद बेबायदिनो इउनिभारसिटि कलेज बा इउनिटनि गासै बिबानगिरिनि बिबानखौ लानानै खामानि मावबोनाय गासै जोंनि बारग'लांनाय बा आथिखालनि बिबानगिरिफोरनिसिमबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम साननि बा गायसनथाइ साननि आङो गाहाम हामलायनाय आङो बावहरदों आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय हारिनि थैनाय थांनायनि थाखाय जे थांनाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायजों जे मोनसे गोख्रों मोनसे सोमावसारनाय जादोंमोन बेबायदिनो एबसु बिएलटिनि मोनसे दैदेननायनि गेजेरजों जे मोनसे गोख्रों सोमावसारनाय जादोंमोन आरो बेबायदिनो थामथि जेनाखि सोमावसारनाय प्रमद बर' मानगोनां बिथां लरेन्स इस्लारि जिरन बसुमतारी मानगोनां बिथांमोननि जे दैदेननायनि गेजेरजों जे गोख्रोङै जे आन्दलन जादोंमोन बे आन्दलननि बे थांनाय माखासे समफोराव जे जोंनियाव गोबां जोंनि मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिमबो आङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो बावहरदों बिथांमोनखौ जों जेब्लायबो सिबियो बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो मान बावो बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो गोसोखांगोन दा दिनैनि बे गोथार सानाव बिथांमोनखौ आङो खुलुमनाय जासिहरदों लोगोसे दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम जाजेननायनिफ्राय बर'निनो गुबुन गुबुन न'खर बर'निनो गुबुन गुबुन गामि बर'निनो गुबुन गुबुन रायजो राजाफोरा बा गासै जोंनि बर' रायजो राजाफोरा जेबायदि अनसायबोबाय जेबायदि मदद खालामबोबाय जेबायदि खांबोबाय जेबायदि फेदेरबोबाय फेदेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसोखौ दिनै 55 बोसोरसिम माने फेदेरबोबाय आरो दिनै बर' रायजो राजाफ्रा इयुनावबो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांलांनो बालांनो आरो जोथोन लालांनो थाखाय जिहेतु थागथियारि जादों बेनि थाखाय आङो दिनै गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै गासै रायजो राजानिसिम आङो साबायखर बावहरनायजों लोगोसे खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ आङो बावहरदों लोगोसे गुबुन गुबुन हारि हारिसा जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामबोबाय बर' हारिनि जौगानाय थामोनथाजों लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय जोंनि साखाथियाव थानाय माखासे फिसा फिसा हारि हारिसाफोरनिबो जौगानायनि बा समान मोनथायनि बा गुबुन गुबुन हारिनिबो जे जोङो अनलायनायनि बाथ्राफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु खामानि मावबोबाय बेनि थाखाय आङो गुबुन गुबुन हारिफोर दिनै गायसनजेननायनिफ्राय जोंनि सोमावसारनायावनो जा जोंनि समाज मोनसे रिफर्मेसननि बाथ्रायावनो जा जोंनि रांखान्थि जौगानायनि बाथ्रायावनो जा बा जोंनि सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रायावनो जा बेनि थाखाय आङो गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरि बा गुबुन गुबुन आफाद बिथांमोनखौबो आङो दिनै साबायखरखौ बावहरदों आरो दिनै जोङो बुंनांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे फैबाय थानाय समावबो गोबांथार खामानि मावबावलांनो गोनां दङ बे बाथ्राखौ जोङो दिनै अनुभब खालामो आथिखालनि बिबानगिरि हिसाबै मानोना बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ
जे समाव जोनोम होदों बे समाव मोनसे खैफोदनि सम, जे समाव जोनोम मोनदों बियो अलखदनि सम, जे समाव जोनोम मोनदों बियो मोनसे क्राइसिसनि सम, जे समाव हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोंनियाव जिखिनि आखुथाय बा जोंनियाव जिखिनि केरेक्टारिस्टिक्स जिखिनि दङ बै समाव जे एसिमिलेसन बा माने जिखिनि मोनसे एनगाल्फ माने बेबायदि मोनसे थासारि नै बेबायदि जोंनि हारिनि सिनायथि आखुथायफोरा जे गोमालांनो नाजादोंमोन बै समावनो बै समनि दैदेनगिरिफोरा हारियाव मोनसे आफाद नांगोन होननानै बे आफादखौ दानाय जादोंमोन। थ' बेखायनो थोंजोङै जोङो बुंनो हायो जे बे दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुआ जेंना बोस्रांनो होननानै जोनोम मोननाय हा गावनानै बर' रायजो राजाफोरजों माने जोनोम होजानाय बेबायदि मोनसे आफाद। दा बेखायनो दिनै दुलाराय जे जोंनि हारिनि गेजेराव जेंनाया जेसेबां दिनसिम थाबाय थागोन आरो बैफोर जेंनाफोरखौ बोस्रांनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा इयुनाव खामानि मावलांबाय थागोन। बेनि थाखाय साफ्रोम रायजो राजानिसिम फोरमायनो लुबैदों जे दिनै जोंनियाव गोबां बिथिङै जोंहा खामानि मावबावनो दङ आथिखालावबो, जे जोङो दिनै आलादा रायजो बिनानै जोङो दिनै सोमावसारदों, आलादा रायजो बिनानै सोमावसारनानैनो जोङो दिनै थामथि गोरोबथासिम जोङो दिनै सौफैदों, आलादा रायजो बिनानै जोङो सोमावसारदोंमोन, जोङो आलादा रायजोखौ मोनबोनो हायाखै। बै समाव बिएसिखौ जोङो सम आरो थासारिखौ नायनानै जोङो बर' रायजो राजाफोरा नाजावबोदों, एबसुआ नाजावबोदों। बेबायदिनो एबसु आरो जिखिनि बिएलटिनि जि मोनसे सोमावसारनाय बे समावबो आलादा रायजो बिनानै जे जों सोमावसारदोंमोन, थासारि आरो समनि मोननै थिननायाव बिटिसिखौ जोङो नाजावनानै लाबोदों आगानसे दावखोनो होननानै। आरो बेबायदिनो दिनै आगानसे दावखोनो होननानै दिनै आगानथाम दावखोनो होननानै जोङो दिनै बिटिआरखौ जोङो लानानै फैदों। जे आल्टिमेट जेनाखि जोंनि नैबे थांखिसिम मोनहैनांगौनि थाखाय बियो मोनसे स्टेप बाय स्टेप जोंनि दावगानाय, बियो मोनसे एग्रिमेन्ट दावगानाय, बियो मोनसे एकर्ड। दा बै बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै गोख्रों आरो डिटारमिनेसनखौ सिङाव दोननानै जोङो दिनै खामानि मावबाय थादों। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बिटिआर एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों हारि हारिसा जौगानायनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों, जेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' रायजो राजाफोराबो मदद खालामदों, बर'नि फरायसाफोराबो दिनै मदद खालामदों आरो दिनै बर'नि गुबुन गुबुन आफादफोराबो मदद खालामदों। बिनि थाखाय आङो जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै आङो दिनै गासैनिसिमबो आङो साबायखरखौ बावहरदों। गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै आङो गासैनिसिमबो आङो दिनै हामलायथि हरदों। आरो दिनै बे माने गायसनथाइ साननि गेजेरजोंनो आंनो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे दिनै दावगालु मुगा, दिनै बादायलु मुगा, दिनै माने वर्ल्डआ मोनसे भाइब्रेन्ट मोनसे ट्रेन्डजों दिनै खारबाय थादों। दा बेखायनो गासै जोंनि एलपि स्कुलनिफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम जिखिनि जोंनि बर' फरायसाफोर दङ बिथांमोननो आङो दिनै गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे दिनै जों जे बादायलु मुगा बेजों जोङो मोनसे सोरखिलांनांगौनि थाखाय जोङो दिनै जे गुन गोनां माने सोलोंथाइनि बाथ्रा बा स्किल इडुकेसननि बाथ्रा बा दिनै जोंनि आदब माने सोलोंथाइनि बाथ्रा बा कम्पिटिटिभ मोनसे माइन्डसेटखौ लानानै जोङो आवगायलांनांगोन आरो जोङो सासे बर'नि गुन गोनां सासे नागरिक बा गुन गोनां सासे सुबुं जानायजों लोगोसे हारिनि सम्पद बा हारिनि दैदेनगिरि बा हादरनिनो सासे माने दैदेनगिरि जानो हानाय बा सम्पद जानो हानाय बेबायदिसिम जोंनि फरायसाफोरखौ आङो दिनै जोनोम साननि गेजेरजों आङो खावलायगोन। आरो जोंनि फरायसाफोरखौ आङो बे समाव जोंनि जेनाखि हारिनि जेंना जेंगोना नैबे बाथ्राफोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु खामानि मावबाय थादों, जोंनि फरायसाफोरनिबो मोनसे हेफाजाब, जोंनि फरायसाफोरनिबो मदद बेखौ जोङो मोनलांबाय थागोन, जोङो बेखौ आसा थि खालामदों। जा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु खौसेथिनि थाखाय बा बुहुमाव जे जायगाफोराव वर्ल्डआव जे जायगाफोराव बर'फोरखौ नोङो माने रायजो जानानै थानाय जोङो दिनै मिथिदों बा नुदों, बै बिथांमोनखौबो जोङो खौसेथि खालामनांगौनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों। बा बर'नि जिखिनि जे दुलाराय बर' फरायसा आफादा संबिधानाव होनाय बा जे जोंनि मोनसे कनस्टिटिउसनाव होनाय रांखान्थि जौगानायनि बाथ्रा, स्पर्ट्स माने डेभेलपमेन्टनि बाथ्रा बा जोंनि सोलोंथाइखौ थुलुंगा होनायनि गेजेरजों जौगाहोनायनि बाथ्रा बा जोंनि हारिमु जौगाहोनायनि बाथ्रा, नैबे बाथ्राफोरखौ जोङो दिनै खामानि मावबाय थादों। आरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा गायसनजेननायनिफ्रायनो जे जोंनि भारतनि सांबिधानिक जिखिनि जोंनि मोन्थाय नैबे मोन्थायफोरखौ बिख'नानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि जौगानायनि बाथ्राखौ रोखा खालामनो थाखाय जोङो जिहेतु आगुनिफ्राय जोङो खामानि मावबाय थादों, बेफोर खामानिफोरखौ जों इयुनावबो जोङो मावलांबाय थागोन। दिनैनि नैबे 55 बोसोर बैसोसिम जे जोंनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा जोंनि फाफ्लिसिम दिनै होनानै होफैबाय, बै बिबानखौ जोङो लानानै दिनै जोङो इयुनसिम जोङो दावगालांनो थाखाय जोङो थागथियारि जादों। आङो बे समाव फिनै आरोबाव दुलाराय बर' फरायसाफोरनि गायसनथाइ साननि जे आङो गासैनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय बावहरनायजों लोगोसे गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जै बर' हारिनि दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों, बर'सा देरहासार, बुहुमनि बर'फोर खौसे जा, गोजोन्थों।